दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि जौसिन 75 फुट गोजौ फिरफिला बिरहोदों। दिनै क'क्राझार सहरनि बड'फा चिल्ड्रेन पार्कआव दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि जौसिन 75 फुट गोजौ फिरफिलाखौ बिरहोदों। खामानि मावबोगासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जे थांखि दङमोन आरो बे थांखि आरो आदर्शखौ बिथा खालामनानै बड'लेण्डनि केपिटेल आरो क'क्राझारनि जि सेन्टार जायगा बड'फा चिल्ड्रेन पार्क, बे बड'फा चिल्ड्रेन पार्कआव हाइ मास्ट पल दुलाराय बर' फरायसा आफादनि जौसिन जि फिरफिला गोमो गाबनि दाहाल थुंग्रि थानाय जोंनि माहारिनि जि मोनसे प्रतीक, जोंनि आत्मगौरब, आत्ममर्यादा, आत्मसन्माननि जि मोनसे प्रतीक आरो जोंनि जि साहस, आत्मबलिदाननि जि मोनसे प्रतीक आरो जुजिग्रा मंगलीय फोलेरनि जि मोनसे प्रतीक, बे फिरफिलाखौ दिनै जोङो 30 सेप्तेम्बराव बे गोथार फिरफिलाखौ जोङो दिनै बिरहोदों आरो बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि जौसिन फिरफिला दासिमाव 75 फिटनि बे जौसिन फिरफिला। बे फिरफिलाखौ गायसननायाव गोबां जोंनि वेलविजारफ्रा मदद होदों, बेसरकारि सरकारि गोबां बिथिंजों जोंखौ मदद होदों आरो गासै मदद होगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय आंनि साबायखर आरो रोजा रोजा धन्यबादखौ आं बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि आदर्शजों जेब्लाबो खामानि मावगासिनो दङ, मावलांगोन। गेरेमसा माहारि दानांगौ, खौसेथियै जोङो थांना थानांगौ आरो सान्थिनि गेजेरजों गणतान्त्रिक जोंनि अधिकार आरो संबिधानिक अधिकार, राजखान्थियारि अधिकारखौ लानानै बुहुमनि बिखायाव जोङो उदाङै गेवलांसारै बर' हारिया थांना थानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाया जेब्लाबो जोंखौ गोसोखांहोयो जे जोङो मंगलीय फोलेरनि आरो बे फिरफिलाखौ नुबा बर' हारिनि थामोन्था रैखाथि, बर' हारिनि सार्भाइभेल एक्जिस्टेन्स, सेफटि सिकिउरिटिनि बाथ्राया फैयो आरो बे फिरफिलाखौ नुयोब्ला हारि अननाय, हारिनि फारसे साननाय, हारिनि फारसे बाउसोमनाय, हारिनि फारसे निस्थाबान माने भाबै जोङो हाबा मावनाय, बे जोंखौ अरायबो गोसोखांहोयो। बे एबसुनि फिरफिला, माहारिनि जातीय संगठननि फिरफिला, माहारिनि फिरफिला आरो माहारिनि त्याग आरो आत्मबलिदाना बे फिरफिला हाबनानै दङ। 30 बोसोराव, थांनाय 40 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव 1135 जन मुंख्लं जाबाय। BLTनि NDBनि सोमावसारनाय, बे गासैबो आत्मबलिदाननि मोनसे प्रतीक। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52 बोसोरनि बे जारिमिनाव जोङो जौसिनथार फिरफिलाखौ बेखायनो बिरहोदों जे जोंनि फिरफिलाया जेब्लाबो सिगां, जेब्लाबो गोजौआव, जों बिनि सिङाव थानानै, गोथार फिरफिलानि सिङाव थानानै जोंनि एबसुनि संबिजितनिखौ बिथा खालामनानै एबसुनि मावथि बिबानगिरि जों जेब्लायबो हाबा मावदों। एबसुनिफ्राय 52 बोसोराव जायफोर आनसलिक, इउनिट, डिस्ट्रिक्ट, सेन्ट्रेल, स्टेट कमिटि बिभिन्न लेभेलाव खामानि मावलांनो हाबा मावगासिनो दङ, बिथांमोननियावबो बे एबसुनि फिरफिलाखौ नुयोब्ला जेब्लाबो हारिनि फारसे जि गाव मावबोनाय आरो गावनि समाव जिफोर बिथिंफोरखौ जुजिनानै मावनाय, बे थासारिफोरा बिथांमोननि गोसोआव फैयो आरो हारिनि फारसे बयनियावबो गाबखांनाया फैयो। दा बेखायनो हाइ मास्ट पल बे फिरफिलाखौ बिरहोनायनि जाहोनानो जाहैबाय जे क'क्राझार आरो बड'लेण्डनि बे हेडक्वार्टाराव एबसुनि फिरफिलाया जेब्लाबो उदाङै बिरबाय थानांगौ आरो जोंखौ हारि सिबिनायनि थाखाय, हारिनि थाखाय बाउसोमनायनि थाखाय जेब्लाबो थुलुंगा होबाय थानांगौ, जोंखौ जेब्लाबो गोसोखांहोबाय थानांगौ आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जों बे फिरफिलाखौ बिरहोदों। गोजोन्थों।